बिमानि फिसाया बखालि थानांदों लावखार थानांदों दाहोना थानांदों बेफोरखौ जोङो गासिबो फरायनो मोनैखौ फरायनो होगोन सोरबा बिमाया उन्दुनो न' गैया बेखौ न' होगोन सोरबा बिमाया रेशन कार्ड गैया सरकारनि जेबो मोनजायाखै बे बिमानो जोङो रेशन कार्ड होगोन मानो होनबा रेशन कार्डआ आइजो माहारिनि थाखायसो फैयो नङा होमबा बिमानि नामावसो फैयो बेखायनो जों बेखौ मावगोन आं दिनै नोंथांमोननि सायाव समाय लायो बेखौ जुदि जोङो सरकाराव इउपिपिएल हान्जाया फैनाय लोगो लोगो नोंथांमोनहा बे बोसोरबायावनो बे बयनिबो न'खराव समान जाजोबनांगौ आरो जुदि खालामबायाबा सरकाराव थानानैबो नोंसोरखौ नायाबा सावलाबायथार सौथुलाबायथारथों आङो मिथिबाय नोंसोर सावलाबायथार जेराव मेराव सौथुथों आं एफा बुरजा रायनायाथ' सौथुआ जायो ने मावाबाथ' रायखागोन ना सावलाबायखागोन ना बेखायनो आं दिनै समाय लाखाबाय आरो नै बयबो साखि दंखायो आं आदाया दं नालाय बेनि सिगाङाव बुंखाबाय जोंना आइजो माहारिफ्रा समान समान बिसिडिसियावबो 50-50 मोननांगौ मेम्बारावबो 50-50 मोननांगौ सबखौनो बाहागो लाजोबगोन लाय होमबा आइजोफोर गोजोननाय थाबाय आरो आं बारा गोलाव बुंनो सानासै जोंनि गेजेराव जोंहा दासो एसे आगोलाव मोनसे समाव NDBP-नि मानगोनां आफादगिरिमोन दा जोंना आदायाबो जोंनि इउपिपिएल हान्जानि दैदेनगिरि जाफैबाय दा बेखायनो आङो नोंथांमोनखौ आरो बारा गोबाव बुंनो सानासै नोंथांमोननि सेराव बिथाङाबो गोबां खोथा बुंलांगोन जोंनि बिमा माहारिया माबायदि जानांगौ जों बिमा माहारिया दिनै मानो उदां बेखौ बिथाङाबो बुंलांगोन मिजिंथिदों आरो जेब्ला आं बुंलांबाय जों समान समान मोनथायखौ जोंनो नांगौ बेफोरनि सायावबो जोंना आदाया बुंलांगोन मिजिंथिदों आङो आंनि बिबुंथिखौ फोजोबनायनि सिगां बयनिसिमबो आंनि दिनैनि बे जों जे इन्टारनेशनेल वुमेन डे बुहुमनां आइजो सान बे सानजों लोब्बा लाखिनानै जि मेल लांनाय बेयाव नोंथांमोनहा सान्दुं गोसाबाबो फैनानै आरो सान्दुंआबो मोखां उल्था जादों साननि सिदा जादों जोबोद खस्थ' मोनदों अब्लाबो दिनै बेयाव बाहागो लाफैनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय आरो बयनिसिमबो आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ आरो फिरिबाव हरबावनानै गाबोननिफ्राय हलिनि बे फोरबो जिबिलाक हलि मानियो बिथांमोनखौबो आंनि हामबाय होनानै आंनि बिबुंथिखौ आङो एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों।